खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 31 अक्ट'बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोसोखौ मानिबा थाखाय असान्ति मोनबाय थानो हागौ दुखुजों समखौ बारहोहरगोन वृष राशि बाखनायजाथाव खामानि मावनो हागोन मान सन्मान मोननो हागोन मोजां सान जागोन मिथुन राशि गावनि गोरोन्थियावनो माखौबा खहा खालामना लानांनो हागौ सानै हयै खामानि मावनाया मोजां कर्कट राशि नखराव गोजोन खुसि सम फैगोन रंजा बाजा समखौ हगारहरनो हागोन सिंह राशि जोबोरैनो सुखुनि सान जागोन सुखु गोजोननि समखौ हगारहरनो हागोन कन्या राशि जायखिजाया खामानियावनो गोसो जानाय नङा उरां फारां जागोन दिनैनि दिनाव तुला राशि हरखाबै माजोंबा सोगदावनो हागौ सांग्रां जाना थानाया मोजां गाज्रि सान जागोन वृश्चिक राशि दावबायनायाव मोजां सान जागोन गोजान लामा हान्थिनो हागोन नोंथाङा दिनै धनु राशि सुथुरफ्रा जोबस्रांगोन गोदान लोगो खालामना लानो हागोन जोबोरैनो मोजां सान जागोन मकर राशि फिसानि दुखुआव नखरा गोजोननाय गैयै जागोन दुखुजोंनो समा बारलांगोन दिनै कुम्भ राशि सोरबा नोंथांनि बेरेखा हाबा मावनो हागौ जोबोरैनो गाज्रि सान जागोन मीन राशि लोमजानानै दङब्ला देहाया मोजां थासारियाव फैगोन देहायाव गोहो बोलो फैगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाव एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों।